बरपेटा जिल्लानि दिखलदंगानि पुब पाका बर' एमइ स्कुला 1975 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन। फैयै फैयै देग्लाय 2025 इं मायथाइयाव 50 बोसोर आबुं जाबाय। 27 आरो 28 दिसेम्बर 2025 इं खालाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै मेहेरगोनाङै सनाथि फोरबो फालिथायखौ खुंफुंदों। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव साखोन सिखोन खालामनाय गनेश्वर बसुमतारी गोसोखां गाहाय हाब्लां लोगोसे আহিना राम बसुमतारी आरो मेल'बाला बसुमतारी गोसोखां हाब्लां ग्रिल बेखेवनाय बेखेवगिरि महरै बाहागो लादों परेश चन्द्र बसुमतारी। बेनि उनाव बिफां फुलि गायनाय, फरायसालि आरो सनाथि फोरबो गोथार फिरफिरा बिरहोनाय, मुंख्लं बाउनाय, लावगा राम बसुमतारी गोसोखां जौसां आरो सायनासालि बेखेवनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बेलासेनि समाव बान्था राननाय, आलारि बाथि सावनाय, रामेश्वर बर' गोसोखां हारिमुआरि मोनाबिलि हाबाफारिबो लानाय जादों। गाबोन 28 दिसेम्बर बेलासे समाव गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि गथ'सा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सीताराम बसुमतारीया। लोगोसे गोबां माननि आलासिफोराबो बाहागो लागोन होननानै फोरमायदों खुंफुं आफादनि आफादगिरि हेमचन्द्र देउरिया। लोगोसे आं बेखौ बुंथिनो सानदों जोंहा आलासि महरै थागोन जोंहा आसाम गभर्नमेन्टनि माने मिनिस्टार मिस्टार रन्जित कुमार दास बिथां आरो थागोन जोंहा गुबै बुंथिगिरि हिसाबै बे ओनसोलनि लुबैनायाव हांख्राय जानाय बिथाङानो जाबाय अन्जलि दैमारि। बिथाङाबो गाबोननि बे गेवलां मेलाव नुजाथिगोन आरो बे गेवलां मेलखौ बेखेवगोन जोंनि बे ओनसोलनिनो सासे माने रोंखा राखा प्रफेसार बिथाङानो जाबाय फुकन चन्द्र बर'। बिथाङा कटन कलेज इउनिभारसिटिनि फेकाल्टि माने प्रफेसार। बिथाङाबो गाबोन बे गेवलां मेलखौ बेखेवगोन आरो लोगोसे थागोन जोंनि आसाम हादोरनि जौसिन बिजिरसालिनि उकिल खन्थानि बा एडभकेट इउनियननि गाहाय नेहाथारि मुस्रि दीपक दास बिथाङाबो जोंनि बे पुब पाका बर' एमइ स्कुलखौ गायसनदोंमोन 1975 मायथाइयाव आरो बे गायसननायावबो बिथांमोना बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा लोगो नांनानै बे ओनसोलनि गासै हारिमु बा जोंनि आसार कालसार गासैखौबो माने प्रतिष्ठा खालामनो थाखाय बिथांमोननि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो बे फरायसालिखौ गायसनदोंमोन आरो बिथांमोनखौ जों दा साबायखर बावनांगोन। बिथांमोना गोबाङानो गैला, जानो हागौ सासेबा सानै बिथांमोना थांनानै दं बे मुलुगाव आरो बाखिफोरा गैलिया। बिथांमोननिसिम आङो बेखौबो बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरनाय जाबाय। मडेल स्कुलाव होयो जायनि खारनै जोंनि बे रिनि स्कुलनि माने एरिया सरकारि स्कुलफोरनि एरिया खम जालांदों। गार्जेनफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन? गार्जेनफोरनिफ्राय आं बेखौनो खावलायो जाहाथे जों जि माने ब्लाड सेड होनानै जोंनि माने जों जेनेबा हांगोमा खालामनानै मुभमेन्ट खालामनानै जों निजिनि रावखौ नांगौ होननानै जों माने सरकारनि सेराव दाबि होनानै जोङो मोननो हाबायमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा जों जुदि बेखौ खोमाना लाफिनबाय बेखौ जोंनि दुखुनि बाथ्रा जागोन। ओंखायनो आङो जोंनि बर' बिमा बिफाखौ आं खावलायदों जाहाथे जोंनि बर' राव हारिमु थुनलाइ जोंनि माबारिखौ जों मुलुगाव माने फोजोंसार खालामनो थाखाय जोंनि बर' रावनि बिजोङाव आङो फरायसाफोरखौ होनायखौ आङो लुबैयो आरो गासैबो माने गेदेमा बिथांमोननिसिम आं माने खावलायो जे माने बिथांमोनाबो जाहाथे जोंनि बर' बिजोंनि माने सरकारि स्कुलाव फरायसुलिफोरखौ होनांगौ होननानै आं खावलायो। जिहेथु गाबोन बेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायो जोंनि बर'नि बादैबो एसामिस मुस्लिम बा माइन'रिटि माने लेंगुइस्टिक माइन'रिटि बिथां गासैखौबो आं थारमाने बेहाय गाबोननि गेवलां मेलाव नुजाथिनायखौ आं लुबैदों जाहाथे जोंनि जि 50 बोसोर जोङो इमान खस्थ' खालामनानै दिनैसिम जों माने बेखौ गायसननानै बा हमथानानै लाखिनो हादों। बेनि थाखाय आङो गासै माने माहारि बा जोंनि बर' माहारिनि गासै बिमा बिफा गासैखौबो आं खावलायदों, फरायसा अन्थ'थ' गासैखौबो खावलायदों।